सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोदों। जोबोद दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय आरो जों बेखौ गासैबो ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों। मैया जाबायदिहाय सेरफांगुरि जा बाजारनि बे बाथौ थानसालि, बे बाथौ थानसालिनि जि हल दङ, आर'जसालि दङ, बेहाय मोननै खम्प्रदायनि गेजेराव जेरैबायदि बाङालि खम्प्रदाय आरो बिहारि खम्प्रदाय, बिथांमोना माबा मोनसे जाथायखौ लानानै मोनसे कमप्रमाइसनि थाखाय बेहाय जोङो मेल जिरायदोंमोन आरो बेहायनो बिथांमोननि गेजेराव दाङाबाजि जादों आरो दाङाबाजि जानायखौ बिथांमोननि गेजेराव जादों। नाथाय बेहाय जोङो बाथौ थानसालिनि माखासे बुफाय बुसि खालामनानै चेयार टेबोल माखासे बाथौ थानसालिनि बुस्थु बाहायनि हानि खालामनायखौ जों नुनो मोन्दों। बे गमामायैनो जोंनि बर' समाज आरो जोंनि बाथौआरि हिसाबै जोंनि बाथौ थानसालियाव बेबायदि मोननै खम्प्रदायनि गेजेराव माबा मोनसे जेंना जानानै आरो जोंनि बे थानसालि सिङाव जिरायनानै बेबायदि सावरायनायनि गेजेरजों मोनसे बोराइ बाथौनि सेराव जों आर'ज सेराव जों गाबो, जों गोजोन थासारिखौ जों बेनि गेजेरजों लाबोयो। नाथाय बेहायनो गोबां दावराव दावसिनि गेजेरजों जोंनि थानसालिनि जिखिनि जोंनो बुफाय बुसि खालामनाया गमामायैनो जोंनि बर' माहारिनि गेजेराव जोबोद दुखु नांथावना आरो बियो जोंनि गेजेराव बोरै जानो मोनखो। जों नोजोर होदों अल बाथौ क'र्डिनेसन कमिटिनि गाहाय लिंथुमगिरि हिसाबै आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि हिसाबै बे जाथायखौ जों कन्डेम खालामो। मानो होनब्ला बिथांमोना दिनै थानसालिनि गेजेराव जाबायदि जोंखौ हानि खालामबाय, खथि खालामबाय, बिनि निस्सय खथिपुरनखौ बिथांमोना होथारनांगोन आरो जुदि खथिपुरनखौ जुदि होआब्ला बेखौ जोङो क'र्डिनेसन कमिटिनिफ्रायबो बिनि बेबस्था राहा लानाय जागोन, आयेननि राहा लानाय जागोन। मानो होनोब्ला थानसालियाव जोङो बेहाय मोजां थासारि, मोजां परिबेसखौ जोङो सावरायो आरो बेहाय जोंनि हारिनि गेजेराव जेबो दाङाबाजि जायाखै। नाथाय गुबुन मोननै फेटनि गेजेराव दाङाबाजि जानाया जोंनि बाथौ थानसालियाव बे जाथाया जानायावसो जोङो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै आरो अल बाथौ क'र्डिनेसन हिसाबै जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो बेखौ जों अल क'र्डिनेसन कमिटिनिफ्राय जोङो बेखौ खावलायगोनसो बिथांमोना थाबैनो जोंनि बे लकेल कमिटिजों सावरायनानै बिनि खथिपुरनखौ होनांगौ आरो बियो थाबैनो जानांगौ। नङाब्ला जोङो दिनै 24 घन्टानि गेजेराव जुदि बिनि मिमांखाया जुदि जायाब्ला जों बेखौ आयेननि राहा लागोन आरो बेखौ जों दुलाराय बाथौ गौथुम आरो अल बाथौ क'र्डिनेसन कमिटिनिफ्रायबो जों बेखौ मैखोमै राहा लागोन आरो जोंनि बाथौआरिफोरनि गेजेराव जों खौसे जानानै जों खामानि मावनांगोन। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुम अल बाथौ क'र्डिनेसन कमिटिनि जानानै जों बेखौ खावलायदों। जों बाथौआरि हिसाबै जोंनि गेजेराव जों खौसे जानानै थानांगोन, नङाब्ला बेबायदिनो गुबुन हारि माहारिफोरनिफ्रायबो बेबायदि जुदि जाथायफोरखौ लानानै जोंनि थानसालिफोराव सावरायलायोब्ला बे जाथाया दिनै नङा आरो गाबोनबो बांनो हागौ। जोंनि लकेल कमिटिफोरा जाहाथे बेफोरबायदि जायगायाव हयथ' चान्सखौ होनांला आरो बे जोंनि थाखाय लकेल कमिटिया बेखौ नोजोर होनाया गोनांथि दं आरो बेखौ जोंबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै अल बाथौ क'र्डिनेसन कमिटिनि जानानै बिथांमोननिसिम जोङो मोजां सावरायगोन आरो बिथांमोनखौ जोङो 24 घन्टानि उनाव जुदि बिनि खथिपुरननि बेबस्थाखौ खालामनानै होआ बिनि सायाव जों आयेननि राहा लागोन। रायजो राजा नोंथांमोन, नैबे भिडिअनिफ्राय जोङो बुजिनानै मोनदों, जोङो हमदांनानै मोनदों, मानोना बिहारि आरो बाङालिनि गेजेराव माबा मोनसे नांलाय खमलाय जादोंमोन, दाङाबाजि जादोंमोन आरो बेखौ कमप्रमाइस खालामनो थाखाय मिथिं जदोंमोन, मेल जादोंमोन, माने सावराय मेल जादोंमोन। आरो बियो बहा जादोंमोन? सेरफांगुरिनि बाथौ थानसालियाव जादोंमोन। बे जिथुनाखि दाङाबाजि, बे नांलाय खमलाय, बेखौ माने समादान खालामनो थाखाय, बेखौ सल्भ खालामनो थाखाय, बिहारि आरो बाङालिनि गेजेराव जानाय जाथायखौ सल्भ खालामनो थाखाय मोनसे मेल जदोंमोन, सावराय मेल जादोंमोन बाथौ थानसालियाव। थ' बिनि उनाव सावरायनायनि गेजेराव, नङा होमबा, जानांगौ सावरायनायनि गेजेराव, सावरायबाय थानाय गेजेराव, मानोना फारनैथिंजों माने कमप्रमाइस जायाखै, जायनि जाहोनाव नांलाय खमलाय। बुलाय सुलाय जानायनि उनाव थानसालिनि माखासे मुवाफोरा बायनायखौ नैबे बिथाङा फोरमायदों आरो बिथाङानो बुंदों, गोसा गोसा रावजों बुंदों, बाथौ थानसालिनि मुवाफोरखौ सिफायजोब्बाय। बाङालि बिहारि बाङालिफोरनि गेजेराव कमप्रमाइस खालामनो थाखाय बेयाव मिटिं जादोंमोन होननानै बुंदों। बिथाङानो फोरमायगासिनो दं, नोंथांमोना खोनागासिनो दं नैबे भिडिअआव। मानोना दा बाथ्राया जाहैबाय, जोंथ' जिउआव मालाबाबो खोनाफेराखैमोन, माने मालाबाबो नुफेराखैमोन बै गुबुन हारिनि नांलाय खमलाया, बिहारि बाङालिफोरनि नांलाय खमलाया जे बाथौ थानसालियाव सावरायनानै, रायलायनानै, मिटिं खालामनानै समादान जानाय जों मालाबाबो खोनाफेराखैमोन। नाथाय सोंथिया बेसो, गोबां मानसिफ्रानो कमेन्ट सेक्सनाव सोंदों, सोर सोर पारमिसन होदोंमोन, सोर पारमिसन होनायमोन बे बाथौ थानसालि मन्दिराव, गोथार पबित्र बे थानसालि मन्दिराव बे बिहारि बाङालिफोरखौ मिटिं खुंनो थाखाय, सावरायमेल लानो थाखाय सोर पारमिसन होदोंमोन? दा गिदिर सोंथिया बे बेरखांनायखौ जों नुनो मोनदों। साफ्रोमबोनि कमेन्टआव सेक्सनाव नोंथांमोना नाय, नोंथांमोना बेखौनो नुनो मोनगोन। आरो सोर होदोंमोन बेयाव मेल खुंनो थाखाय? थ' रायजो राजा नोंथांमोन, थ' मेन गाहाय गुबै बेयाव रिजोन एबा जाहोना हाबनानै दं, जाय बेक्तिया बेयाव मेल खुंनो होग्रा, पारमिसन होग्रा, मोनथाय होग्रा, एलटमेन्ट होग्रा, थ' बिथांमोनासो, बिथांमोननिसो गोरोन्थि बायदि आं नुहुरदों। माने जायनि जाहोनाव बिथांमोना बेखौ एलटमेन्ट होआमोनब्ला, बेखौ मोनथायखौ होआमोनब्ला, बिथाङा बेयाव, बिथांमोना बेयाव मेल खुंनो मोननाय नङामोन, मेल खुंनो हानाय नङामोन। आरो बेबायदि कमप्रमाइसनि गेजेराव दाङाबाजि जानानै बेबायदि माबा मोनसे थानसालिनि मुवा आइजेंफोरा बायनाय नङामोन, आं बेखौ सानो। आरो थ' नोंथांमोना मा सानो, कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जागोन, फोरमायहरबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो, गोजोन्थों।